Sini mantai, sini tongkai, rang saha, rimaya ke, kemai tanggi, ya cawe, komorgi, sunnorgi, sini mantai, sini tongkai, rang saha. भारतनि संविधाननि बिथिङाव दुई व्यक्ति जे दारा दंमोन अपना दाखि दाखि खायै ग्रेटर त्रिपुरालेण्ड साख्लायदि मदा बिमुतुई त्रिपुरामता दिनै 30 तारिख सेप्टेम्बर फुंनि 6टानि सिगि सारिनि 6टा जरा 12 घन्टानि एजिसि एरिया हिल एरिया जों बन खायै केन्द्र सरकारनि थुमुआव दिनै खरां त्रिपुरामता पार्टीनि मैया त्रिपुरामतानि बिसिंथि बुबागानि बिसिंथि त्रिपुरासानि खरां केन्द्र सरकारनि थानि भारतनि माननीय प्रधानमंत्री भारतनि माननीय राष्ट्रपति त्रिपुरानि सरकारनि थानि जों बंग बिनखुंजोआव रहानानै जाहाथे तारातारि नांकुखा त्रिपुरासानि बागै जोंनि वानथुबि सेपारेट ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों दिनै भारतनि नाइटि तबा तो कन्टिन्यूअस प्रोसेस तबा जे कोनो इश्यू जे कोनो पार्टीनि मेन बेसिक डिमांड माने ता मुए बनो अचीवमेंट नहीं है एके नहीं है अब कंटिन्यू तंगाइनो जों त्रिपुरामता बुबागानि नेतृत्वे बिसिं मिथि तबा खालायखो दाबो गोबां मो तबा खालायनो नांखाबा फायनाय तबे जों त्रिपुरा सरक समाय थांगा विशेष kai sikla ro buribol কোনো উপায় করে जों হয়তো অরক থিনাই ইয়াখাইবা সেপারেট গ্রেটার त्रिपुरालेण्ड रामनो अजागाव दङ खाखायो